नायदों guys. Jि मोजां फुदोंखायो. गय जादों. Hai friend nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय. आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनांगोन. जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा लोगोफोर आङो दायो मादै लाहानिफ्राय न'आव थांगासिनो. नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो. नै लोगोफोर दायो थांगासिनो आंनो सानदोंमोन रौता टाउनथिं थांगोन होननानै बाट आदैया रौता टाउनथिं लाङासै आरोना. मानो लाङासैथाय? आं रौता टाउनथिंसो थांजानो लुगैनायमोन. माबा लामाफोरानो गेटा गेटि बाटावफोरथिंसो लाबोबाय आंखौ. बिथिं टाउनथिं थांनाय मोनबा मोजां लामा मोनगौमोन. बिदि बाटावनायबो नङामोन. रौता टाउनथिं थांबानो जायो. माने आदैला एसां रौता टाउननि खाथिद्रायाव नङा आरोना न'आ. रौता टाउननि खोलाहा थांनाङो आरो गोजानसो. इसलाय थाबाय हानाय थांलाय फैलाय खालामबाय हानाय खाथि मोनो. बाट जोंफोरो गोबावदों थांनाय जायोना. बेनिखाय गोलाव मोनो आरोना लामाफोरखौ. जों बे बारस'ना हायनाय लामाथिं बर'फोर बारा एसां गैया आरोना. बिदिनो बेलेग जातिफोरल'सो दोङो. बिसोरो इमान खेथि खालामो, मैगं हारि गायसोयो मालाय. Macam anda Cina sidang? Ha? Sidang? Macing lah dah mesti saya. Ayolah pulang abu mabedi gilulusra ang bayiनिफ्राय ओंखारनो होनदों आदैया ओंखारनो होआसै आयौ जेन तेन हायग'नो हाबायलै थेंक गड
सल'गुफुर दायो उदालगुरि मोनबाय आङो उदालगुरि हायबाबो बिथिंहायनो जायाना जायगाफोरखौनो बेलेग नुथिलायदों आरोना मा होनगोन क्लास हायबाबो इथिंहायनो जायाना जोङो इथिं स्टेसनथिंनो थांनाय जायो आरो इथिंबो बारा हायबांनो जाखाया ओंखायनो लामाफोरखौनो बेलेग मोनस्राजोबदों आरो दिनै हायनानै अबसे उदालगुरियाबो सोलायलांबाय थाखादों लामाफोरा बाङाय मोजांनिख्रुइ मोजां जाबोगासिनो आरो थेंक इउ जाया बे लामाखौ बनायदों दायो चिकेन चावमिन जाखांबाय जाखांनानै दायो जोङो गय जानोसै गय जायाबाथ' सुखुवा आरोना बिदिनो बोरैबा मोनबाय थायो गयखौथ' जायो दे खिन्थु आरो गय जाग्राफोरनाबो खर' सायो होमबाबो गयखौ मानो गारनो हायाथाय आं गावगायानो जेबो मिथिला आरोना जानोसै दायो गयखौ Amazing guys. Ji moजां फुदोंखायो गय जादों थावसोन नामायदों माब्लानो उनैगोन जाखाबाय आङो आयौ माला मोनहैगोन न' अखा हायथारसिगोन अखा हायथ'नाङामोनलै आंखौनो मोनहैग्रोनो हो आङो दायो न' सफैबाय अखा हायांदों गारिखौ जि स्पिड सालायदों गिनायानो जालामोन आंहा सल'गुफुर आंहा मबाइला हामा जादों दै माथोखौ माहाय बोरैबा खोनादों माला फाहामनो हागोन गोदानबोथ' बायनो हाखायासै मा खालामबावगोनसो मोनसोबाय आङो दायो न' सफैबाय आं हांनोसै आरोना दायो न'आव आदैयानो दिनफैबाय थेंक इउ स' माच आदै आंखौ जाहानि न'हालागै दिनफैनायनि थाखाय आंखौ रौतानिफ्राय न'हालागै आदैयानो दिनफैबाय लाइन गारि दाहायनो हायनांगौ जायासै आरो दाखालि थांखालिथ' लाइन गारिजों थांनानै खर'आ ओरैबायदि सादों आङो हांखालिबो भिडिअ बनायलांनो साननाय बाट तारातारिजोंनो टाइमखौनो मिलायनो हायासै आरो
Jen sang day बनायबाय स' लोगोफोर आङो दायो मोनफैबाय दिनैनि थाखाय भिडिअ' एसेनोसै बाय बाय